खुलुमबाय दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगेरेया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोथार बाथौ सानखौ रायजो नाङैनो गाजा गोमजायै फालिदों। बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव 8 साननि हाबाफारिजों गा 44थि बाथौ फुजा आरो मेलाया जागायबाय। कक्राझाराव BDP-फोरनि गा 70थि गायसनथाय सान फालिदों आरो कक्राझार DICC-आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिन्थिफुंसालि एग्जिबिसन दिन्थिफुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मागो दाननि नैथि मंगलबार बाथौ बोराइनि जोनोम सान गोथार बाथौ सानखौ मंगलबाराव रायजो नाङैनो गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे कक्राझार सहरनि बागानसालियाव थानाय कक्राझार नोगोर बाथौ थानसालियावबो गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, गोथै सि बावनाय, आरज गाबनाय, गोजोन खौसेथिनि थाखाय हारिमुआरि हानजा सुनाय, सानजौफुआव गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। गेवलां मेलनि हाबाफारियाव कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों दिहुनजानाय गोथार बाथौ सान बिसम्बिखौ बेखेवनानै होयो कक्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं बनबिना ब्रह्मआ।
जोंनि ब्रह्मकुमारिनिफ्राय जाय बिथां नुजाफैदों बिथां आरो लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलाव नुजाफैनो हानाय बयबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ गिबियावनो आं बावबाय। आंखौ बे गोथार बाथौ साननि जा बिसम्बि दिहुनदों बिथांमोनहा बेखौ बेखेवनायनि खाबु होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। गासिबो बेसेबांबा गोबावनिफ्राय मावबाय थानाय गासिबो मावफारिया लोगो नोंथांमोन क'क्राझार ओनसोलनि बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा आंनि मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि दिनाव नोंथांमोना दहाय फुंनिफ्रायनो फैनानै जेबादि जोंनि बाथौनि सायाव बुंनाय बा हाबाफारिखौ मावबाय बेनि थाखाय आं गासिखौबो दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानायनि थाखाय गासिखौबो आङो वेलकाम बरायबाय आरो आसा खालामदों नोंथांमोननि बे दुगाखांनाय गोसोनि जे मोजां मोननाय बे मोजां मोननायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव जे बेले बेजे गोबां मानसिखौ दाख्लैनिफ्रायनो बुंदोंमोन 29 तारिखआव जोंना बाथौ थानसालियाव थांनांगौ खिन्थु जोंनि मेन्टेलिटिया दिनैसिम मा जादों उमुगा ओरैसोनो गोथार बाथौ साननि हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि मन्त्रि प्रमैलारानी ब्रह्मआ बुङोदि बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम गोदो गोदायनि समनिफ्रायनो आसामनि थागिबिफोरा बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो मुलुग दरबाराव बाथौ धोरोमखौ गोसारहोनांगौनि गोनांथि दङ होननानै ब्रह्मआ बुंबावो। धर्मটো आमार माने गुदि धर्म माने आदि धर्म बर' भाषात माने गुदि বুলি কয় आदि माने পূৰ্বপুৰুষৰ পৰা এই বাথৌ ধৰ্মটো আমাৰ বড়োসকলে তথা অন্যান্য জনজাতিসকলেও এই ধৰ্মটো পালন কৰি আহিছে। আমি বাথৌক কওঁ আৰু অন্যান্য জনগোষ্ঠীবিলাকেও তেনেকুৱা ধৰণৰ কয় সোণোৱালবিলাকেও কয়। তো এইটো আমাৰ জনজাতিসকলৰ ধৰ্ম হয় আদি ধৰ্ম। এইটো আমি ৰিভাইভ কৰাটো প্ৰয়োজন হৈছে। ইয়াৰ দৰ্শনটো আজি লীলাধৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই যিটো কৈছে সেইটো সঁচাকৈ ভাল হৈছে। ইয়াৰ ওপৰত বহলভাৱে আলোচনা হ'ব লাগে, যুক্তি তৰ্ক ইয়াত হ'ব লাগে। তাৰপিছত ইয়াৰ মানে সুন্দৰভাৱে ইয়াৰ গড়টো দিব লাগে। আমি এনে পৰম্পৰাভাৱে নিজৰ মতে বাথৌ ধৰ্মটো পালন কৰি আহিছোঁ। ইয়াৰ পিছত বাথৌ ধৰ্মৰ পৰা মানুহবিলাকে ব্ৰহ্ম ধৰ্মত শৰণ লৈছে। বাথৌ ধৰ্মটো আমি মানে তেনেকুৱা ধৰণৰ প্ৰচাৰ কৰি নহাৰ কাৰণে আমি জনজাতিসকলক অন্যান্য ধৰ্মৰ মানুহবিলাকে ব্ৰাহ্মণবিলাকে আৰু অন্যান্য জাতিৰ লোকসকলে আমাক ঘৃণ কৰিছে। गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमसाव दैमारिया साफ्रोमबो नोगोरारिफोरनो धोरोमारि गोथार सानाव गाहाम हामलायथि बावहरनानै आसाम सरकारा बाथौ धोरोमखौ स्टेट हलिडे फोसावनायखौ गोजोनै बरायो। पवित्र बाथौ दिवसत আমি অসমৰ শান্তি সম্প্ৰীতি অটুট থাকক এটা আমি কামনা কৰিছোঁ। সকলো ৰাইজক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিলোঁ আৰু আশা কৰিলোঁ অসমত যাতে পিচফুল হৈ থাকে, শান্তি হৈ থাকে আৰু সকলো জাতি গোষ্ঠীৰ মাজত আমাৰ যিটো ভাতৃত্ববোধ সেইটো বজাই ৰাখক। সেইটো আজি बाथौ गोथार सानाव मैं आह्वान जनायसै। मख'बावनाय जायोदि गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार नोगोर बाथौ गौथुमनि बानजायनायाव सहरनि सानजा फारसे थानाय फ्लाइअभाराव मुलुग गोजोननि थाखाय रोजासेनिबो गोबांसिन आलारि बाथि फोजोङो।
एरैहाय चिरां जिल्लानि रुनिखाता बाथौ बियाबनि बानजायनायावबो गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे फुंबिलियाव आरज गाबनाय, खेराइ फोरबो फालिनाय आरो बक्सिं गेलेनाय बादायलायनायबो दिन्थिफुङो। दौरिबो बारग' दौरि मोसाखावरि सिनायथि दौरिनो थांनानै मोसाखावरि जाहैबाय। आसा खालामदों बिथाङा आरो अजा जाहैथों भबिष्यतसिम। दिनै गोथार बाथौ सान। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि साखाथियाव थानाय बाथौफुरियाव 8 साननि हाबाफारिजों गा-45थि बाथौ फुजा आरो मेलाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बाथौ फुजानि गिबि साननि हाबाफारियाव फुंबिलियाव गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर'आ। जामुंसालिनि दरखंखौ बेखेवनानै होयो एमएलए थानेश्वर बसुमतारिया। गाहाय जौसांखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु आरो एसपि प्रटेक दुबिया। बेनि उनाव बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनानै होयो आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। गोथार बाथौ सान আর এইটো হল দ্বিতীয়বার আমার সরকারে এই গোথার বাথৌ সান এটা সরকারিভাবে উদযাপন কৰিবৰ কাৰণে স্টেট হলিডে হিচাপত ঘোষণা কৰিছে। আৰু আজি ইয়াৰ যিটো মেলা বা যিটো উদযাপন খুব জাকজমক হৈছে। আৰু এইটোৱে প্ৰমাণিত হয় এই অঞ্চল আমাৰ অঞ্চল সকলো ৰাইজে শান্তি বিচাৰে। শান্তিপূৰ্ণভাৱে ইয়াত যিমান হাজাৰ হাজাৰ ৰাইজ আহিছে, এতিয়া সাম্প্ৰতিক পৰিস্থিতিৰ কথা আপুনি যিটো সুধিছে, ইয়াত সকলোৱে শান্তি বিচাৰে আৰু শান্তিপূৰ্ণভাৱে এই অঞ্চলৰ ৰাইজে একত্ৰিত হৈ পেলাই আজিৰ এই ধৰ্মীয় বাথৌ ধৰ্মৰ আমাৰ যিটো গোথাৰ চান পবিত্ৰ দিন এইটো আজি উদযাপন কৰিছে। क'क्राझाराव बिडिपिफोरनि गा-स्निजिथि गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार सहरनि खटपारायाव थानाय दैमालु गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय आसाम बिडिपि आफादनि गा-स्निजिथि गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै मंगलबाराव फालियो। क'क्राझार जिल्ला पुलिसनि बानजायनायाव खुंफुंनाय गा-स्निजिथि बिडिपि आफादनि गायसनथाय हाबाफारि बायदियै मंगलबारनि फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय आरो सानजौफुआव मोनसे हानजा सुनाय हाबाफारिबो दिन्थिफुङो। কোকৰাঝাৰ অতিৰিক্ত উপায়ুক্ত মাননীয় শ্ৰীযুক্ত প্ৰফুল্ল চন্দ্ৰ বৰ্মন मख'नाय जायोदि खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगि समाव क'क्राझार जिल्लानि एसपि राजेन सिंहआ बुङोदि সংগঠনৰ আজি ৭০তম প্ৰতিষ্ঠা দিৱস আৰু আমি কোকৰাঝাৰ জিলা ভিত্তিক প্ৰথমবাৰৰ কাৰণে আয়োজন কৰিছোঁ। আমাৰ বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যসূচী যোৱা ২৫ তাৰিখৰ পৰাই আৰম্ভ হৈছে। আমি যিমানবিলাক গাঁৱৰ সংগঠন আছে তেওঁলোকৰ মাজত ফুটবল প্ৰতিযোগিতা, যোৱাকালি মাৰাথন ৰেচ এইবিলাক আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ আৰু আজি আমাৰ ফাইনেল ডে। ইয়াতে আমি এতিয়া আজি গাঁৱৰখি সংগঠনৰ পতাকা উত্তোলনৰ লগতে প্ৰয়াত হৰিনাৰায়ণ বৰুৱাদেৱৰ স্মৃতিত আমি ভূমিকা অৱলম্বন আৰু শ্বহীদ তৰ্পণ অনুষ্ঠান কৰোঁ। এতিয়া আমাৰ শোভাযাত্ৰা হ'ব। क'क्राझार DICCआव सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंसालि एक्जिबिसन दिन्थिफुंदों। क'क्राझार DICCनि बानजायनायाव 29 अक्ट'निफ्राय 31 अक्ट'सिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार DICCनि मावखुलियाव
गानग्रा जोमग्रा सि जोम दानाय लुनाय बायदि बायदि आयदानि सायाव दिन्थिफुंसालि एग्जिबिसन दिन्थिफुङो। मंगलबारनिफ्राय जुरिजेननाय दिन्थिफुंसालि एग्जिबिसनखौ बेखेवनानै होयो BTCनि डिपुटि सेक्रेटारि कुलदीप बसुमतारिया। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।